सानसेयारि बड'सा खौरांलाइनि दिनैनि बिसान थामहिनबा 23 जुलाइनि बिसानाव फारियै सनितपुरनि हेमन्त ब्रह्मनि गाबगोनां जिउनि बुब्लिफोर, धेमाजि सानजारि नोगोरनि देरसुमा खुंगुर बसुमतारिनि जुलिनि बान दाननाय, जनन कुमार बसुमतारिनि हावरिया खाफाल, क'क्राझारनि देबज्योति बसुमतारिनि थानसालि गंसे जेराव गोनांथि गंसे आलारिनि, अदालगुरिनि निजोम बर'नि दानसोरां हरनि सिमां, बाक्सानि सबिराम बर'नि एरनाय, आर.के. ब्रह्मनि गोदान बोसोरनि लिमारिक आरो बर' बाजार सोलोंसालिमा चिरांनि आलेरा बर'नि दा जायखारलांदों खन्थाइया सेबखांजादों। मिजिंथि बायदि नोंथांनि बेसेन बहरा लिरथिखौ अराय सानसेयारि बड'सा खौरांलाइयाव दैथायहरबाय थागोन। गोजोन्थों।